Moजांबाबो गाज्रि बुंखायो जेब्लायबो सुबुं माहारिफोरजोंलाय माया जाया पलिटिक्सनि जुग दायोलाय माथो बुंबावगोन गासैबोखौ गारि लुबैगारि जायनि थाखा फैसा मोनोबोला बेनो जायो राजा नाथाय जायखौ फोरना बुङो बेफोरबो नायसनजाया दिनै नायहर हनै गासैखौबो मोजां खालामबाय गाज्रि खालामबाय पलिटिक्सआ दिनै मोजांबो जादों गाज्रिबो जादों रावखौबोथ' हमदां मोनला सोरनि गादियाव लबियाव थाना दङ नाथाय बयबो आसा खालामनाय थाइजौ फालिया माबा मोनसे जौगाबायोबा मोजां जागोन सानो नाथाय बयनिबो गोसोआव सानखांनाय फैयो जेब्लाबो गोसोआव देरगानाय फैयो हारिखौ लानानै जेब्लाबो माबा मोनसे जागोन सानो बर' हारिफोरनि थाखाय माबा मोनसे मावगोन सानो जेब्लायबो नाथाय बोरै जागोन सोर मिथिबावगोन सोर सासेया मोजां मावगोन बेखौलाय बोरैथो मिथिबावनो दिनै रेप समनि गेजेरजों फंनै फंथाम खोथाफोरखौ आङो बुंनो सानदों दिनै हनै माथो आइजो माहारिफोरा लामा सामा ओंखारहाला दिनैसिमबो हनै माथो ओंखारबानो रेप खालामजाबाय बोयो दिनैसिमबो हनै माथो बुथार जायो दिनैसिमबो माथो जेबो स्ट्रेंथ जालांनो खालामदिया मानोथो दिनै पलिटिक्सनि मानसिफ्रालाय माथो हनै हेफाजाब होदिया गावसिनि भट नांगौ समावल'सो गामि गामि हाबबायबायनानै बिसोर भटखौ बिबाय बायो दिनैसिमबो खुगायाव सिनि सावसबनानै गुबै गोदोराव बुङो बिसिनि खोथा बिसिनि बेफोरबायदि खोथाफोरखौ जोङो खोनासंना टाइम नस्थ' खालामनानै जेबो लाब गैया जोङो जेखौहाय मोजां मोनो बेखौ होगोन जोङो जेखौ सायख'गोन बेनो जादों महाराजा नाथाय बियो जानो हाया जोंनि फोरजा बेनि थाखाय बेनाव थाखा फैसा रां थानो हागौ सानसे जानो हागौ बेयो पागला सानसे जानो हागौ बियो पागला सोरबाया गरबा गरनै मोनगोन सोरबाया मोना नाथाय बेजोंलाय बोरै थांनो हागोन नाथाय दिनै नायहर जाय गोरिबफोर बेसाराफोर गानहा उखैहाब दङ दिनैसिमबो गावनो लामा सामा थांबाय बायोबोला बिबायारिफोरखौबो नुबोबायो नाथाय बिसोरलाय माथो दिनै जौगानोलाय रोंदिया मानो बिसोरखौलाय मानो नायहरदिया दिनै गंसेबो न' गैया बिसोरखौलाय